खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। आसामाव पेट्रल डिजेलनि आंखाल जायाखै बुंदों हिमन्त बिश्व शर्मा। जुबिन गार्गनि बुथारनायनि प्लेनिंखौ आसामाव खालामदोंमोन। अन्ध्र प्रदेशआव बास ट्राक जाब्रबथाय 60 दावबायारिया गोथाङैनो खामथारदों। इरानआ भारतनि थाखाय हरमुज लामाखौ खुलिना होबाय। काजिरङायाव गावनि हाथियारनिफ्रायनो गुलि बेरनानै सासे फरेस्ट गार्ड जखम। 2027 मायथाइनि सिगां सावथाल माहारिनो एसटि मर्यादा होआब्ला गोख्रों सोमावसारगोन बुंदों दुर्गा सरेन। 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि सफाराम बसुमतारिया 100% देरहासारनाया रोखा। उइलियाम नार्जारि। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसामाव जेबो रोखोमनि आंखाल जायाखै पेट्रल डिजेल आरो गेसनि आंखाल जानाय खौरांखौ लानानै आसामनि रायजो राजाफोरा जिंगानो गोनां गैया। बुधबारखालि हराव खौरां बिजोंनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बबेखानि रायजोफोरा पेट्रल डिजेल आंखाल जानायनि खौरांखौ गिनानै बांद्राय पेट्रल बायना दोननांगौनि गोनांथि गैया। बांसिन बायनायाव बांसिन रां खरसा जागोन। आसामाव थोजासे पेट्रल डिजेलनि स्टक दं। भारत सोरखारा मोनसे सर्वदलीय मेल खुंदों। भारतआव जेबो रोखोमनि आंखाल गैया। बेनिखायनो रावबो बांद्राय थाव बायखानो नाङा होननानै खावलायहरदों। गुबुन फारसेथिं ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारलांनाय नंखाय खौरांफोरखौ गोनांथि होनो नाङा होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। जुबिन गार्गनि केसखौ लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बेफुसार बानबुंथि। मुंदांखा देंखोगिरि जुबिन गार्गखौ बुथारनायनि सोलो एबा प्लेनिंखौ आसामावनो खालामनाय जादोंमोन होननानै बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। सिंगापुरनि कर्नास कर्टआ जुबिन गार्गनि जिउ गोमानायाव दैयाव गबनायनि जुनै जादोंमोन। जुबिनखौ रावबो सोलो खालामनानै बुथाराखै होननानै जोबथा राय होनायनि उनाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जुबिन गार्ग बुथारनाय केसनि सायाव बेफुसार बानबुंथिखौ होनानै जुबिननि जिउ गोमानाया सरासनस्रा नङा, बिखौ सोलो खालामनानै बुथारनाय जादोंमोन आरो बिनि प्लेनिंखौ आसामावनो खालामदोंमोन होननानै फिन दाबि खालामदों। बबेखानि जुबिन गार्ग बुथारनाय केसनि सायाव नायबिजिरनाया आसामावनो जानांगौमोन आरो बेनि सायाव आसाम पुलिसआ गोख्रैनो नायबिजिरगासिनो होननानै बाजपेयी भवनाव खौरांगिरिजों मोगा-मोगियाव गिबि मन्थ्रिया बुंदों। बुथारनायनि प्लेनिंखौ आसामावनो खालामदोंमोन, बेनिखायनो आसाम पुलिसआ आसामावनो नायबिजिरनायखौ आं लुबैदोंमोन। आसाम पुलिसनि नायबिजिरनाया मोजां जानायनि थाखायनो दिनैसिम रावबो दायनिगिरिया जामिन मोनाखै। बिजेपिआ जुबिन गार्गखौ न्याय होनो नाजादों आरो जाफुंसारगोन। जोंनि नायबिजिरनाया गाज्रि जानायमोनब्ला बिजिरगिरिया गिबि सानावनो लेखाखौ गारहरगौमोन। आसाम पुलिसआ नायबिजिरनायखौ थि लामाजों लांगासिनो आरो नायबिजिरनायखौ रावबो गाज्रियै लांनो हायाखै होननानैबो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। दिनै फुङाव अन्ध्र प्रदेशआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव 60 दावबायारिया गोथाङैनो खामथारो। गंसे हान्थामेला बास गारि आरो ट्राकनि गेजेराव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया। बे गिख्रंथाव जाब्रबथायाव बास गारिया खामनानै सेवहांगार जायो। जाउनाव 60 दावबायारिफोरा जाथायसालियावनो गोथाङै खामथारनायजों लोगोसे गोबांसा दावबायारिफोरा गोब्राबै जोखोम जायो। रिपर्ट बादिब्ला बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया दिनै फुङाव मरकापुरम मण्डलनि रायपाराम ओनसोलनि साखाथियाव बास गारि आरो ट्राकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायो। गिबि खौरां बादिब्ला बे जाब्रबथायाव सा 20 दावबायारिफोरा गोब्राबै जोखोम जायो। बे जाब्रबथाया ओरैबायदि गिख्रंथावमोन दि बास गारियाव लोगो अर नांदोंमोन। मेगन मोसेबगासेयावनो बासाव ब्लाव ब्लाव अर जोंब्लावदोंमोन। बबेखानि जखम जानाय दावबायारिफोरखौ गोख्रैनो बोखांनानै साखाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो होननानैबो सुलुङाव फोरमायदों। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय दावबायारिफोरनि बिबाङा आरोबाव बांबावनो हागौ होननानै आन्दाज खालामनाय जादों। गिबि मन्थ्रि चन्द्रबाबु नायडुआ बे गिख्रंथाव जाब्रबथायखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो बे जाथायनि सायाव गोथौवै नायबिजिरनो बिथोन होदों। जखम जानायफोरखौ देहा फाहामसालियाव ट्रिटमेन्ट होनायाबो जाहाथे जेबो रोखोमनि बेले-बेजे जाया बेनि सायाव नोजोर होनोबो गिबि मन्थ्रिया बिथोन होदों। रिपर्ट बादिब्ला बास गारिया तेलेंगानानि निर्मलनिफ्राय नेल्लरसिम थांगासिनो दंमोन। भारत हादरनि थाखाय इरानआ खुलिनानै होबाय हरमुज लामा। इराननि बायजोआरि मन्थ्रि आब्बास आराघाचिया बिस्तिबारखालि बे गेदेर खौरांखौ फोसावदों। भारतजों लोगोसे लोगो हादरफोरनि थाखाय हरमुज स्ट्रेटखौ खुलिनाय जाबाय होननानैबो इराननि बायजोआरि मन्थ्रिया ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों फोसावदों। मुम्बाइआव थानाय इराननि कन्सुलेट जेनेरेलआ मोनसे पस्ट होनानै बुंदों दि लोगो हादर चीन, रासिया, भारत, इराक आरो पाकिस्ताननि जाहाजखौ हरमुज स्ट्रेट बारनो गनायथि होबाय। मख'नो गोनांदि इजराइल आरो आमेरिकाया इरानाव गाग्लोबना मिडल इस्टआव दावहानि थासारि सोमजिनायनि उनाव इरानआ हरमुज स्ट्रेटखौ बन्द खालामनानै दोनदों, जायनि जुनै बुहुमनाङै पेट्रल, डिजेल, गेस आरो पेट्रलियाम प्रडाक्टनि आंखाल नुजाथिदों। गुबुन हादरफोर बायदिनो भारतआवबो बेनि गोहोम गोग्लैनाया नुजाथिदों। मिडल इस्टआव दावहानि थाखाय भारतआव पेट्रल, डिजेल आरो संग्रा गेसनि आंखाल जानायनि इसाराखौ नुनो मोन्दों।
काजिरङा नेशनेल पार्कआव मोनसे सोमोनांथाव जाथाय। गावनि हाथियारनि गुलिजोंनो जोखोम जादों हाग्रा रैखाथि बिफाननि जवान। डिउटियाव थानाय समावनो गावनि सार्भिस हाथियारनिफ्राय गुलि बेरनानै गोब्राब जोखोम जायो लाहन कार्डं मुंनि सासे हाग्रा रैखाथि जवाना। लाहन कार्डंआ नैथि आसाम फरेस्ट गार्डनि सासे जवान। काजिरङा नेशनेल पार्कनि गरायमारि हाग्रा मावख'आव जादों बे सोमोनांथाव जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला काजिरङा हाग्रामानि हाग्रा रैखाथि जवानफोरा पेट्रलिं खालामनानै फैफिननाय समावनो मोनसे हरखाब जाब्रबथायाव लाहन कार्डंनि सार्भिस हाथियारनिफ्राय गुलि बेरनानै गावनि आथिङावनो नाङो आरो गोब्राब जोखोम खालामो। बे जाथायनि उनाव जोखोम जानाय जवानखौ फाहामथायनि थाखाय जरहाटआव लानानै थांनाय जायो। बेनि उनाव गोजौ फाहामथायनि थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव लांनाय जायो। रिपर्ट बादिब्ला लाहन कार्डंनि जिउखौ लानानै बे समाव जेबो गिनांगौ गैया। बेनि देहायारि थासारिया गाहामैनो दं। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव सावथाल फरायसा आफादा गावनि 20थि गायसंथाइ सान फालिदों। गसाइगाव सोहोरनि हाब्रुबिलाव आसुनि गाहाय मावख'आव आसुनि फिरफिला बिरहोनायनि उनाव मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मान बावनाय जायो। बे हाबाफारियाव आसुनि मिरु लेङाइ आफादगिरि दुर्गा सरेन बिथाङा बुङो दि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव सावथाल माहारिया बिजेपि एबा एनडिएखौ नेवसिगोन। बिजेपि सरकारा सावथाल हारिनो एसटि मर्यादा दाबिनायखौ लानानै एबा ट्राइबेल सिनायथिखौ लानानै जेबो मोजां राहा लायाखै आरो जेबो हेफाजाब होआखै। बिजेपि सरकारा ट्राइबेल सिनायथिनि आयदाखौ लानानै खनले थगायबोदों। बेनिखायनो लेङाइ आफादगिरिया हुमखि होयोदि बे बिसायख'थियाव सावथाल माहारिया गाव गावनि गोसो बायदियै गाव गावनि गोर्बोजों भट होगोन आरो बुंबावदि बिथाङा बिधानसभा बिसायख'थि जोबनायनि उनाव एबा 2027 मायथाइनि गेजेराव जुदि सावथाल माहारिनो एसटि मर्यादाखौ होआब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि लागोन, राजा लामा ब्लक खालामगोन, थाद'नाय गैयै आसाम बन्द फोसावगोन आरो गोबां बायदि हाबाफारि लानाय जागोन होननानै हुमखि होयो बिथाङा। 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि थाखाय दिनै जमदुवार ब्लक बिपिएफ दोलोआ स्टियारिं कमिटिनि मावख' बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थाङो। हाबाफारियाव बाहागो लायो 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि बिपिएफ एबा एनडिएनि बिजाथि सभाराम बसुमतारी, जमदुवार बिटिसिएलसि नि मावफुं सोद्रोमा उइलियाम नार्जारि, बिजेपि जमदुवार मण्डलनि आफादगिरि सुजित मुसाहारि आरो गोबां बिपिएफ आरो बिजेपिनि दैदेनगिरि आरो मददगिरिफोरनि नुजाथिनायाव बिसायख'थि फोसावदिं मावख'आ बेखेवनाय हाबाफारियाव जानानै थाङो। हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि मेल हांख्रायनानै एमसिएलए उइलियाम नार्जारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फैबाय थानाय बिसायख'थियाव 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्राय एनडिएफजों थिसननाय बिजाथि सभाराम बसुमतारी बिथाङा 100% देरहासार जागोना रोखासै होननानै फोरमायो। मानोना 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव 2 एबा 3 बिपिएफ दोलोनि एमसिएलएनि बियाबा मैखोमै 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबाव गोग्लैजोबो। लोगोसे बिजेपिनि गोबां भटार रायजो राजाफोरनि भटबो मोनगोन। बेनि थाखायनो एनडिएनि बिजाथिनो देरहासार जानाया रोखा होननानै फोरमायदों बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।